एपीएससी सीसीई आनजाद उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ बरायदों। नंगौ, बावैसो साननैसो सिगां फोसावजानाय आसामनि बयनिख्रुइबो देरसिन 2023 मायथाइनि एपीएससी सीसीई आनजाद उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ थांनाय 8 अक्ट'बर एबा मैया जिल्लानि मावखुलियाव बरायनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। आरो बिथां गोविंद बसुमतारिया बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि फरायसा फरायसुलिफोरखौ डक्टर इन्जिनियार यूपीएससी एपीएससीनिल' कचिं होआबालासिनो साफ्रोमबो फरायसाफोरनो गुबुन गुबुन बिथिंफोरावबो सोलोंथाइ लानायाव जाफुंसार होनो बिथांखि लाबोदों आरो लालांगोन होनना बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायो। उदालगुरि जिल्लानि थागिबि हिसाबै जों गोजोननाय मोन्दों जे उदालगुरि जिल्लानिफ्राय 2023 मायथाइनि जि एपीएससी परीक्षा बेवहाय गासै 6 उथ्रिदोंमोन। जों सिगांनि बोसोरफ्राव नुदों जे उदालगुरि ओनसोलनिफ्राय यूपीएससी बा यूपीएससीथ' दासिमहालागै गैयानो सासेबो एपीएससी परीक्षायाव उथ्रिनो जानाया मालाबा 5 बोसोर गाहामनि उनाव सासेल'सो बिदि उथ्रियोमोन। खिन्थु थांनाय बोसोरथामसोनि गेजेराव जों नुदों प्राय बोसोरफ्रोमबो 3 4 बिदिया उथ्रिबाय थादों। 2022 खोब सम्भब 8 जन उथ्रिदोंमोन। एबार 6 उथ्रिबाय, बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बिनिनो बिथांमोनखौ जों बरायदोंमोन जिहेतु बिथांमोना जोबोद दुखु खस्थ' खालामनानै बेखौ उथ्रिबाय आरो उथ्रिनानै आसामनि गोजौ थाखोनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावगोन आरो समाजखौ सिबिबोगोन आरो बेनिखायनो बिथांमोना जाहाथे थिग मथे सिबिलांनो हायो बेनिखायनो थुलुंगा होनाय हिसाबै लोगोसे बिथांमोनखौ एसेबां गिदिर आनजादखौ उथ्रिनो थाखाय सन्मान जासिनाय हिसाबै दिनै बे फेलिसिटेसन हाबाफारिखौ लादोंमोन। दिनै 2ल' नुजाथिफैनाय, बाखिफ्रा गुबुन गुबुन खामानि बेस्थ' जानायखौ फैनो हायाखै आरो जों बिथांमोनखौबो उनावहाय बरायगोन। जों गोजोननाय मोनदों जे 2 जा लिजा शर्मा आरो मायारानि बसुमतारी बिथांमोना दिनै उपस्थित जादों। जों बिथांमोननि शुभेच्छा जासिनायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे गावनि खामानिफ्राव साक्सेस जाथों जों बेखौनो हास्थायो। बर' माहारिनि बेबायदि गोजौ गोजौ थाखोआव उथ्रिसारनाया गोबां खम, नाथाय दायो साफा सानै ओंखारदोंब्लाबो गोबां खम जानानै दङ। दा बिथांमोननि थाखाय बेबायदि गोजौ थाखोआव उथ्रिसारनो हानाय मोनसे थांखिफोर ओरैनो जों इउपिपिएल सरकार दाखांनायनि उनाव सुपार 50 होननाय मोनसे आसनि लादों आरो बिनि गेजेरजों यूपीएससी आरो एपीएससीनि थाखाय प्रिपेयार खालामनाय फरायसाफोरनो सरकारनि खरसावनो यूपीएससीनि थाखाय बोसोरसे आरो एपीएससीनि थाखाय 6 दाननि थाखाय कचिं होनायनि बेबस्था खालामदों आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेरनिफ्राय जाहाथे मोजां प्रखाखनीय एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार जाहाथे ओंखारो बेनि थाखाय बेखिनि बेबस्थाखौ खालामदों आरो आसा खालामदों जोंनि उन जोलैफ्रा जोंनि फरायसाफ्रा बेखौ बे सुबिदाखौ लानानै दावगाबोगोन आरो दावगाबोयोबा बिथांमोनाबो लाब जागोन, जों सरकार हिसाबै लाब जागोन, ओनसोलैबो लाब जागोन। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि फरायसाफोरनो बेखिनि सुबिदाखौ होदों। लोगोसे जों डक्टर आरो इन्जिनियारिं फरायनो गोसो खालामनाय फरायसाफोरनि थाखायबो बे बेबस्थाखौ लाखिदों। डक्टर इन्जिनियार यूपीएससी एपीएससी जाय बिथांमोना हाया रिले जायगासिम सौहैया बिथांमोननि बे फरायसाफोरनि थाखाय माबाफोर थांखि लाबोगोन? बिथांमोना जोंहा समाजावथ' बिभिन्न खामानि नांगौ जायो। खालि डक्टर इन्जिनियार बा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारल' गोनां जाया, समाजाव बिभिन्न स्टेजनि खामानि मावग्रा बिदि सुबुं नांगौ जायो आरो बेनिखायनो जायफ्रा नाजादोंमोन हायाखै बिथांमोना हयथ' गुबुन गुबुन खामानिफोर बेस्थ' जानायनि बेबस्थाखौ जों सिन्था खालामगोन। दासिमहालागै जों खालामथ'नो हायाखै, खिन्थु खालामगोन। जों आसा खालामदों जोंनि गासैबो फरायसाफोरा जाहाथे बेकारहै थानो गोनां जाया, माबा मोनसे ना माबा मोनसे मावनानै जाहाथे थांना थानो हायो बिदि लामाफोरखौ जों होनो नाजागोन। जाफुंसारनाय मोनसे माहारिनो मोनसे हाबा बेबायदि जोंबाय नोंथांमोनखौ दिनै
उदालगुरि जिल्लायाव बरायदों बेयावनो बिटिआरनि डेपुटि चिफ बिथाङा बाहागो जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आं थेंक इउ होननो सानो बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांखौ आरो इउपिपिएलनि मावगिरिफोरखौ जोबोर गोजोननाय मोन्दों जोंखौ एनकारेज खालामनायनि थाखाय जाहाथे जों गावनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो फिउचाराव बिनि थाखाय जोबोर जोबोर थेंक इउ नोंथांनि जाफुंसारनायाव सोरबायदिनि माबायदि मददखौ नोंथाङा मोनदोंमोन मदद नोंथांनि जाफुंसारनाय बे जाफुंसारनायाव माबायदि मददखौ मोनदोंमोन नोंथाङा सोर सोरनिफ्राय माबायदि मदद मोनदों आंनो मदद होगिरियाथ' फार्स्टआवनो आंनि बिमा आरो आंनि फंबायाबो जोबोर मदद खालामदों आंखौ एग्जामाव दोनहैनाय लांलाय लाबोलाय खालामदों आरो आंनि लोगोफोराबो जोबोर मदद खालामदों आरो आं गावखौबो क्रेडिट होनो सानो आंबो जोबोर खस्थ' खालामदों बेनो आरो फैबाय थानाय लाइमोनफोरनो मा मेसेज होगोन नोंथाङा जाय बिथांमोना होनो गोसो गुदुं फैबाय थानाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो मानसिफोरा जोबोर गोरा एग्जाम बियो होननानै सानो बिदि नङा गोरायालाय गोरा नंगौ खस्थ' खालामनांगोन नाजानांगोन गोसोआव लुगैनाय मोनसे थानांगोन जे औ आं बेखौ जागोन जाथारनांगोन बिदि होननानै सानबानो खस्थ' खालामबानो फरायबानो मोजाङै हागोन आरो जेबो हायिनि बाथ्रायानो गैया बेवहाय ধন্যবাদ হয় APSC উত্তীৰ্ণ হ'লে আজি আপোনালোকক আজি ইয়াত আদৰণি আটাহেৰে ক'ৰবাত আপোনালোকক হেৰিটো কৰিলে কি ক'ব হয় আজি এই অনুষ্ঠানটো খুবেই ভাল লাগিলে মই আমাৰ ডেপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু UPPL ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ কমিটি সদস্য সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ এনেকুৱা ধৰণৰ অনুষ্ঠানে আমাক আগন্তুক আহি থকা কৰ্মজীৱনত আমাক সাহস আৰু উৎসাহ জনাব যাতে আমি সমাজৰ হকে আৰু ভালদৰে কাম কৰি যাব পাৰোঁ যাতে আমি এখন সুস্থ সমাজ গঢ়িব পাৰোঁ আমাৰ লগতে বিটিআৰ ৰিজনৰ আৰু ডেভেলপমেণ্ট হওক আৰু আশা কৰিছোঁ যাতে আমাৰ যোনটো ছুপাৰ 50 স্কিম হয় মই নিজে এগৰাকী ষ্টুডেণ্ট হয় গতিকে ছুপাৰ 50ৰ সহায়ত মই এবাৰ মানে উত্তীৰ্ণ হ'ব সক্ষম হৈছোঁ গতিকে আশা কৰিছোঁ যে আৰু ষ্টুডেণ্ট আগবাঢ়ি আহক আগন্তুক বছৰলৈকে APSC ইঞ্জিনিয়াৰিং ডক্টৰ বা যিকোনো দিশতে তেওঁলোক আগবাঢ়ক বড়োফা ছুপাৰ 50 কিমান লাভৱান বুলি ভাবে বড়োফা ছুপাৰ 50 আমাক বহুতখিনি সহায় কৰিছে অকল মানে আমি প্ৰথম বেটছ আছিলোঁ UPSC আমি দিল্লীত কোচিং